गामिनि आफादगिरियाबो नुजाफैफिनगौ समाजनि दैदेनगिरि आफादगिरिजों लोगोसे जोंना मैखोमै गामिखौ दैदेननो हानाय नेहाथारि मुस्लिम नार्जारि आरो लोगोसे जोंनि बे बैसागु फोरबोआव मैखोमै गोगोमै बाहागो लानो हानाय जोंनि खनगिरि सम्पा बसुमतारी आरो सुबिता बर'जों लोगोसे जोंनि बे नुमा हालामनि थुलुंगां कृष्टि आफादनि दैदेनगिरि मानगोनां बिक्रम बसुमतारीजों लोगोसे गासै जोंनि बे रंजालि बैसागुखौ मोसाफुंजोबनो नाजानाय नारा नाथा नाजाबाय थानाय आंनिनो उन्दै उन्दै गथ'फोर लोगोसे जोंनि बे बैसागुखौ मोजाङै मोसाफुंजोबहोनो साननानै नुजाथिफैनो हानाय जोंखौ फोरोंनाय मुस्लिमा चहायास्रि बसुमतारी आरो गासैबो जोंनि बे उगुरि गामिनि
दैदेनगिरि गामि दैदेनगिरि अग्रि गामि दा दिनै जोङो बे फोरबोखौ मोजाङै मोजां जाफुंसार होनो थाखाय जोङो सासे दिन्थिगिरि फोरोंगिरि गुरु जोङो लाना फैदोंमोन दा बिथांनि लेखा लेखा जोङो बिहामजो हान्जा मोसानायखौ जोङो गासिबो मिन्थिजोब्बाय रोंजोब्बाय होननानै जों सानना लाबाय दा थाबावनाय सेंग्रा सिख्लानि फोरोंनो गोनां बेखौ दसे आरो फोरोंबावगोन बिथाङा बेनिखायनो जोंनि बे औगुरि गामिनिफ्राय बिथांनो मा होननानै मान बावगोन मा होनानै गोजोन होगोन गैया जोंनि आखायाव जेबो नुवा नुनायमानि जोंनि बे गासिबो जोंनिनो दैदेननाय आरो जोंनिनो माबाजों जि एसे फोरोंनानै रोंबाय बे रोंनायखौ मोजां मोननानै जोङो दिनै बिथांनि मुङाव जोंनि बे औगुरि गामिनि आफादनि जानानै आफादगिरि नेहाथारि बिथां पwrwngnaiखौ आर'नाइजों मान बावनानै जोंनि बे आफादखौ जाहाथे मोजाङै मोजां दैदेनलांनायाव हेफाजाब होलांगोन बोर सारस्रिलांगोन बेखौ आसा खालामनानै दिनै बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायनाय फोरोंगिरिफोर फोरोंनांगौ माबानांगौ सनमान लानांगौ मोजां एकदम प्राइज देरनानै लाबोनो हाथोंलाय दा एसे सोलोंबावदो सिगांनिफ्राय जुदि माबाबावनायबा साबसिन जाबाय माखासेसो सोलोंनो मोनबाय साबसिनसो मोननायमोनबा सिगांनो हांख्रायदोंमोन आंनि गेदेमाफोर आरो लोगोसेनो फंबाय बिनानावफोर बेयावहाय मानो होनबा सिगांनिफ्रायथ' डिसाइड जायाखैमोन नालाय फोरोंनायनि जेबो थिरांथा लानाय जायाखैमोन बा आंबो सानाखैमोन जे बेबायदि हरखाब फैनानै फोरोंनांगोन बा दिन्थिनांगोन होननानै बे साननैया जाबाय मैया जों साननै जाबाय बे साननैनि जि एसे माने फोरोंनाय हाबाफारि बे हाबाफारियाव आंबो फोरोंनानै जोबोर मोजां मोनदों गोजोननाय मोनदों बयबो माने गावनि जि एसे हानाय बेखौ नाजादों बयबो नारा नाथायैबाबो आरो मोजाङै खालामदों बिनि गेजेरावनो आंनि फोरोंनायाव बा आंनि दिन्थिनायाव आंनिफ्राय मानो होनोबा बे बिहामजो पार्टिनियाथ' आंनिफ्राय गासिबो देरसिन गोजा मान गोनां गोजा बेफोरखौ आङो माबाफोर जेनेबा गोराफोर बुंफ्लांदों बा माबा मोनसे गोसा रावै बिदि बुंफ्लांदोंबा बिनि थाखाय आङो गासिबो खाथियाव निमाहा बिनाय थाबाय आरो फंबाय बिनानावफोरनिसिमबो मानो होनबा फोरोंनायजों लोगोसे जोंनिया मा जायो माने एसे रोंबावगोन खोमा एसे नाजाबावगोन खोमा बेफोरखौ माने हास्थायनो नाजानायखौ माने जों गोसाबो होनफ्लाङो माने गोब्रा रावैबो बुंफ्लांनाय जायो माने बेयाव माने जोङो बा जों गोसो सिङाव माबा मोनसे गाज्रि साननानै बा माबा मोनसे जेनेबा जोङो भाब लानानै बेखौ बुंनाय जाया जोङो बयनिबो मोजांनि थाखायसो बेखौ खालामनाय जायो मानो होनोब्ला आं जि रोंदों नोंसोरबो रोंनांगौ आं जि सोलोंदों बेखौ नोंसोरबो सोलोंनांगौ जोङो सासेया सासेनिफ्राय जोङो नायनानै बा बै सासेनिफ्राय जोङो बिनि अबिगथाखौ लानानै बेखौ जों सोलोंलाङोबा आवगायलाङोबा होमबासो जों गोजौ थाखोआव सहैगोन नङा होनबा बिनि थाखायनो जोङो गुबुननिफ्राय जेसेबां हायो जोङो बेखौ सोलोंनानै लानांगौ दिनै आं बेखौनो बुंनो सानो जे आं गावखौनो बेखौ बुङा जे आंनो गासिबो पारफेक्ट बा आंनो गासिबो रोंखानाय बेखौ आं माब्लाबाबो साना मानो होनोबा जों उन्दैनिफ्रायबो सोलोङो माब्लाबा जों गेदेरनिफ्राय जि सोलोङो जों उन्दैनिफ्रायबो सोलोङो हयथ' जानो हागौ दिनै आं मा रोंगौ बेखौ नोंसोर रोङाखै नोंसोर रोंनायखौ आं रोङाखै जानो हागौ बिनि गेजेरावनो जोङो माने मोननैनि गेजेराव जों सोलोंथाइखौ जों लालायोसो बेनिया बैनिखौ माने गुबुन सासेनिखौ जोङो नायनानै बा मिन्थिनानै जोङो सोलोंनानै लायो बेनिखायनो आं आसा खालामो दा बे फैगौ रंजालि बैसागु जि माने बादायलायनाय आयदा बै आयदायाव जाहाथे नोंसोरो जिखिनि सोलोंदों जि आयदाखौ नोंसोरो मोजाङै सोलोंनानै लादों बेखौ गोसो होसारनानै जाहाथे बेयाव मोसाहैयो मोजाङै गावनि पार्टिसिपेटखौ माने फुल कनफिडेन्सआव माने खालाम आरोना जि सोलोंदों बेखौ माने अडियन्सखौ माने बेफोरबायदि मोनहोनाङा जे आंनाव मिस्टेक जादों नोंनि एक्सप्रेसनखौ नायोबा नोंनि एक्सप्रेसनखौ नायनाय लोगो लोगो नों मा मिस्टेक खालामदों बे बावलांगोन माने बेफोरबायदि जायो बेनिखायनो गावखौ हदायबो माने स्ट्रं खालामनानै मोसानांगौ गावखौ माने गोसोआव पारफेक्ट आं हाथारो आं दिन्थिथारगोन बे साननायखौ हदायबो लानानै मोसानांगौ आरोना बेखौनो आसा खालामो जाहाथे नोंसोर मोजाङै मोजां पारफरमेन्स खालामनानै नोंसोरनि जयखौ नोंसोर जाबोनो
ini kayak gitu. बेसेराफोरा खालि 2 घन्टाल' प्रेक्टिस खालामनो टाइम मोननायसै आरोना सोलोंजानो मोननायसै मानो होनोब्ला आङो बिहामजो पार्टिखौ फोरोंदोंमोन नालाय बेनि थाखायनो बिसोरनि थाखाय टाइम होनो हादिया ओइदिनखालिनो आंबो जोंनि बे सिमलायावहाय फैफिननो गोनांमोन नालाय बेनि थाखायनो जास्ट 2 घन्टाल' बिसोरो सोलोंनो मोनदों आरो